हेल' लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। दिनै आङो आब' जिना बर'आ लिरनाय दोंसे खन्थाइ फरायगोन। ओमफ्राय आङो दा माने बेलासिखाय ओरैनो लामायाव जिरायना दं आरो बियो नै जोंहानि लामा। दैज्लाङाव बिराद मोजां ग्रिन जानानै थायो आरो। बैयाव फंबाया उन्दुनानै दं लदाया। ओमफ्राय खन्थाइनि मुङा जाबाय नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनाय। ओमफ्राय बे आब' जिनाया आंखौ मालाबानो फरायनो होदोंमोन, बिराद गोबाव जाबाय, बिनि थाखाय सरि बुंबाय आङो। माने आङो खन्थाइ फरायनाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय जोंना अनलाइन क्लासबो जाबाय थादोंमोन ना, ओमफ्राय बिदिनो माने क्लासनि भिडिअसो बानायबाय थादोंमोन आं, माने खन्थाइ फरायनाय जायाखैमोन। बेखायनो माने बिराद गोबाव जाबासो मास मोननैसोआनो बारलांबाय जानांगौ। ओमफ्राय दायो आङो फरायनो लाबाय आब' जिनानि खन्थाइखौ। खन्थाइनि मुं नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनाय। दायो हरनि 12 बाजिबाय, नाथाय आंनि मेगनाव उन्दुनाय गैया। जानो हागौ नैबे समाव नों बिराद दो उन्दुलांदों। जानो हागौ नोंनि सिमां रायजोआव सोरबा गेलेफैदों। नाथाय आंनि मेगनाव नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायासो स्रा स्रा नुजाफैदों। आरोबाव नुजाफैबावदों नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायाव हाथाइ रोजि नुजालायनाय। आंदि नोंखौ गोसो थोनायानोथ' नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायावसो गोसो नांहाबनाय। आं हले थारलायैनो बुंखायो दे, नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायानोथ' आंनि हांखौ थाबथा होयो दसे सम। आं जेब्ला रागा जोङो अब्ला नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायानोथ' सुग्लाय होयो आंनि रागा। खनसे नुब्लाथाय आरोबाव गोसो जायो नायबाय थानो नोंनि मिनिस्लु मिनिख्लेंनायखौ। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।